जिमा मानसिबो गैखाला सामाव दिनैनो लास्ट सान ए देखो गाइस लोग सेन्टाराव मोनहैखाबायमोन आरोना आङो ओमफ्राय नैबे माबैसे दाउ मोनफेरखो नोंसोर गावनानै Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Vlog. So लोगोफोर दिनैनि सिम्पल भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासै मोजाङै दं। ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ दायो जों मा खालामनो नागिरदों। स लोगोफोर बिदिबा भिडिअखौ गोबाव खालामला लेट्स गेट स्टार्ट। ओइ नोंसोर दाउ गावनाया माबैसे मोनबोखो? मासे मोनाखै? नोंलाय? मोनाखै? दाउ गावनो रोङो नोंसोरलाय? रोङो? माबैसे दाउ मोनफेरखो नोंसोर गावनानै? आं मासे मोनबाय। नोंलाय? मोनाखैनो ए गावनो रोङा दां गावस्रा दिनै स्कुल दंना गैया मानि रबिबार ना दिना समबारसो खोमाथ' रबिबार गाबोन समबार ए दे नोमफ्राय मा क्लासाव मोनखो नोंसोरलाय थाखोनै नोंलाय मा क्लासाव मोनखो मा थाखोआव वान ए ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय फैजाखां टाइटेला ब्रह्म नोंनालाय रबिनसन बर' सल'गोफोर दायो जोङो खोजोमा बिदै हानो नागिरदों आरोना गाहायावनो दङ नै नायनो हागोन नै इयाव गाहायाव दङ आरोना मोनसे ओमफ्राय र' नै देन्जार बिदै थाखागोन बायदि मोनदों ओमफ्राय बैखि दंबावो नारें लेबुआव गाहायावनो दायो जोङो बेखौ हानग्रोनोसै आरोना लोगोफोर सल'गोफोर दायो जोङो नैबे बाहासेखौ हख्लायग्रोनोसै आरोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम जोबाय खोजोमा हरबाय गोरलै खालामो माथो बिदिया गोरलैसो नै लस जाबाय बेखौ हाननानै देरबावगोन मालाय लस जाबायलै गोरलैद्राय सल'फोर मेरला दं आरोना नै बे थाइजौ बिफां फांसेयावनो नै बेखौ देबा दानख्लायबावनोसै एसे गोरलैद्राय गोजा आरोना लोगोफोर अ गाइसमोन नै बाहासे दानफ्रुनोसैलै आरोना बेयावबा दंना गैया दहायनाथ' गोरलै गोजामोन इयाव नायनोसै आयो नै गोरलै गोजासोलै सेस नै लस जाबायलै नै गोरलै गोजा देरबावगौमोन नालाय थाथोंसै नांला नै इयाव बाहासे दंबावो ओमफ्राय नैबे बाहासे गोरलै गोजा आरोना ओरैनो लस जाबाय मालाय देरबावगौमोन सल'फोर दायो जों बेयाव सिङाव थालिर बिलाइ बनानै बाहाखौ एरफुनोसै आरोना दानथाव जाया दालाय फिसा ब्रे दंलाबायो ओमफ्राय गाबोजोबोसो गानानै बाहायानो जिजोबो बेनिखायनो थालिर बिलाइ बनानै फाननोसै जों दा बेखौ मोजां थु इदि थुलाबायनो हाया जाला मोनला आयौ इयावसो दंमोन इनो नै गाइसमोन बिदि दं आरोना नै इयाव नै नायलाय गाइसमोन नै लाय र' गोलैलाजोब्बाय नै ये देखो गाइस लोग ये देखो सल'खौबो दायो जों हानखांबाय आरोना ओमफ्राय न'आव लांनानै आराम साफा खालामनोसै आरोना लोगोफोर दायो बेखौ साफा खालामनोसै बे बिमाखौ सल'खौबो दायो आङो नै बेखौ बासिनोसै आरोना बिमाखौ नै इयाव दंबावो बरिया गाइसमोन नै
सल'गोफोर दायो जों बेखौ जि मोजां साफा खालामखाबाय आरोना नै बिमा मासेबो गैला आधा केजिसो जागोन नै ओमफ्राय दायो जों बेखौ आरामनो सुनानै एवनोसै आरोना लोगोफोर सल'गोफोर दिनै 7 एप्रिल क'क्राझार लकसभा समस्तिनिया इलेक्सना दिनै आरोना लोगोफोर आसामाव दिनैनो लास्ट जानो हागौ ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो भट हैनो थांनो नागिरदों आरोना भट सेन्टाराबो बांद्राय गोजान जाखाया जोंनि खाथियावनो ओमफ्राय दा मानसिफ्रा एसे खम दायो जों हैनो थांसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम लोगोफ्रा आंखौ नेयासै आरोना गोबाव जानायखाय थांग्रोजोब्बाय दा आं हारसिंसो थांगासिनो मानसिफ्रा बुरजा जाबाय आरोना नै दहाय गैयैया सल'गोफोर भट सेन्टाराव मोनहैखाबायमोन आरोना आङो ओमफ्राय नैबे रिसिप्टखौ बावलांनानै न'आव लांफैफिननांदों आङो मैयानो फैखादों जाहैदों ओमफ्राय आंथ' मिथियामोन ना मैया न'आव गैयामोन आङो ओमफ्राय दा डाइरेक्ट फैनानै दा लांफैफिननांबाय आरोना नैबेखौ न' खाथिनियासो आन्दायो बेनोलै नोङो